गिबियावनो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम हामबाय होनग्रोबाय आरो लोगोसे बाव दिनै बड'लेण्ड कलेजाव नुजाफैनो हानाय जोंनि बड'लेण्ड कलेजनि प्रिन्सिपालजों लोगोसे बिथांनि स्टाफ आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि सुबाइजार ब्लकनि दैदेनगिरिजों लोगोसे डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हानाय सेक्रेटारि बिथांमोन जोङो दिनैनि बे 4 तारिख आगस्टआव मानो आगुयै दंफां गायनानै इउपिपिएलनि जोनोम साननि सानसे आगोल फालिनाय लाखो बा गायनानै बिफां गायनानै फालिनांगौ जाखो बेनि गुसुं कनसेप्ट दङ सेन्ट्रेलनिफ्राय मोनथिहरनाय बादिब्ला इउपिपिएल हान्जाखौ जेरै 2015 नि 5 तारिख आगस्टआव रंजासालि हल दतमायाव गायसननाय जादोंमोन आरो बे गायसननाया मोनसे जोबोर ओंथि गोनांमोन आरो दिनै बे दिनैनि बे गाबोननि 7 फाउन्डेसन डेआवनो जोङो बेखौहाय गाजा गोमजायै फालिगोन नाथाय जोङो 7 बोसोरनि गेजेरावनो दि इउपिपिएल हान्जाखौ गायसननानैहाय जोंनि बे बिटिसि ओनसोलखौ सालायनो हाबाय लोगोसे आसामखौबो एलायन्स हिसाबै सालायनो हाबाय बे जोबोर देरगाथाव मोनसे खामानि बेनिखायनो दिनै बिफां लाइफां गायनायनि ओंथिखौ बेखौनो बुजायनो सानदों जोङो दिनै दंफां लाइफां गायोब्ला जोङो इनभायरनमेन्टखौ जोङो सोमखोर खालामनो हायो रैखा खालामनो हायो आरो जोङो ग्लबेल वार्मिंनिफ्रायबो जोङो गावखौ रैखा खालामनो हायो आरो बेखायनो जोङो दिनैहाय इउपिपिएलनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै सानसे आगुनो बिफां गायनानै जोङो जाहाथे जोंनि बे बिटिसि ओनसोलखौ जोङो सोमखोर आरो ग्लबेल वार्मिंनिफ्राय जों रैखा खालामनो हायो नैबे बिदिन्थि हिसाबै जोङो दिनैनि दिनखौ जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि अर्डार हिसाबै गासैबो 10टा डिस्ट्रिक्टआवनो फालिनाय जादों आरो जोंनि इउपिपिएलनिफ्राय दिनैनि बे प्रग्रामाव बाहागो लाफैनाय साफ्रोमखौबो धन्यबाद होनानै आरो दंफां गायनायाव बाहागो लानाय साफ्रोमखौबो साबायखर बावनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों সকলোকে নমস্কাৰ যাচিলোঁ তো আজি আমাৰ সুবাইজাৰ ব্লক ইউপিপিএল সমিতিয়ে আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিৰ নিৰ্দেশ মৰ্মে গছপুলি ৰোপণৰ যিটো কাৰ্যসূচী আজি বলমগুৰি বডোলেণ্ড কলেজৰ চৌহদত আজি ব্লকে যিটো গছপুলি ৰোপণ কাৰ্যসূচী তেওঁলোকে কৰিলে তাত আমি জিলা সমিতিৰ হৈ উপস্থিত থাকিলোঁ কিন্তু বিশেষকৈ আজি আমি কিয় গছপুলি ৰোপণ কৰিলোঁ এইটো মই অলপমান ক'ব বিচাৰোঁ 2015 চনৰ 5 আগষ্ট তাৰিখে দতমাত আমাৰ ইউপিপিএলৰ জন্ম হৈছিল তো সেই হিচাপে আজি আমাৰ ইউপিপিএল দলৰ অহাকালি আমাৰ জন্মদিন সেই হিচাপে দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে ইউপিপিএলে জন্ম সপ্তম বাৰ্ষিকী পালন কৰিব তো সেয়ে আমি বিজনী জিলা ইউপিপিএলৰ তৰফৰ পৰা আমি অহাকালি 5 আগষ্ট তাৰিখে বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈ আমি গাৰ্গত এই জন্ম বৰ্ষ আমি পালন কৰিম সেয়ে আজি ব্লকে যিটো অনুষ্ঠান 4 তাৰিখৰ অনুষ্ঠান তেওঁলোকে কৰি আছে তো খন্তেক পিছতে আমি এটা সভা যোগদান কৰিম তাৰ আগে যিটো কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিলে তাৰ কাৰণে মই ইউপিপিএল বিজনী জিলা সমিতিৰ হৈ তেওঁলোকক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ধন্যবাদো জনাইছোঁ আৰু ইয়াত যিসকল আমাৰ বিষয়ববীয়াসকলে আন্তৰিকতাৰে ইয়াত উপস্থিত হৈ কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰাত সহযোগিতা কৰিলে তেওঁলোকক আন্তৰিকতাৰে ধন্যবাদ দিছোঁ সেয়ে মই ইউপিপিএল দলৰ অহা দিনবোৰত যাতে সকলোৱে সমভাৱেৰে বিকাশৰ কাৰণে সমভাগী হয় তাৰ প্ৰতি সকলোকে আহ্বান জনাই মই বিটিআৰৰ শান্তিকামী ৰাইজক শুভেচ্ছা জনাই মোৰ ক'বলগীয়া ইয়াতে সামৰণি মাৰিলোঁ ধন্যবাদ नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर'जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738